गुड मर्निं लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनै माने जों मोनसे जायगायाव फैदों आरोना आब' मोनाव आलासि जानो फैदों ओमफ्राय नै बियो गामिनि आब'नि फिसाजो आरोना नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट हरबानो जाबाय थ' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर सफैबाय आरो जोङो ओरैनो जिरना दं रायजोफोर जोंनि बिमानि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो बयबो सापर्ट खालामदो ओमफ्राय जोङो नै ओंखाम संनायखौ नायगासिनो होख्लायगासिनो दं बिसोरो बहाय थांनो होनदों शिलं फैसा जमा कर 2000 शिलं थांनो मजा आया जल्दी रिजाल्ट था ना बेयो नहीं तेरा क्यों मैं मिथिला भी गए नै बिसानि बारिया बाबु देहा মই ফালে যাম বাহিৰত যাম মই ফালে যাম দেই বলো ফালে যাম নদী পার बिसानि बारिया आरो नै फुख्रियाव ना दङ गोथौथार ओइ हांसो ओमफ्राय मानै दं आरो बिसाना हांसोआ आइ फै थांसै आइ इफाले नाजाव आरो मेकुरि আছে বোলে ইফালে মেকুৰি আছে सैमा अखा हादोंना दै बे जादों मानो गारहरखो माखौ आंखौ बेहायनो गलांदोंमोन सासेया दाखालि दैयाव मा दंफां बिलाइ बेहेल माथो माइब्रासो मोनामदों खायसे बालाङो बार बे मा फाथो बेनिफ्राय बियो हांसो आलु ओमफ्राय नाया संखांबाय हांसो एरग्राबो गैया माथो एरजाला गुदुंथार नायनोनो हाया बे दालिसो खोमा बे दालिसो ओमफ्राय बियो बेसो हांसो खोमा बे माथो ए एसे माबाखाय मैथा नासोनो थिगानो बायनायाव नुवा आं गालांहाय ইমান ধুনীয়া লাগিছে দেহা নাইস
Oh, itu pindisa. Itu saja. Ulang isi deh ya. Oh. कुछ बोलो मेरे ब्लॉग में. Udah. Belum sih sudah. Belum sudah. Ini mana? Tukar hoy. Ôi sao xuống nữa? Ang zeng yun siya mun hay. Zeng siya ba? Ăn mình sẽ làm rồi. Ang zeng siya. Itu oh. Itu baba. Ha Deha. Sasa. Itu ma, itu baba. Baru phale à? Cái này đây hả? Anh đây phale. Mau kamu sini. Mobile sih sah? Ayush? Kisah ya so? Ba malay. Ui, dinosaur. Sana raza ada nih, embeo. Bedor, mau tambah mana? Mana kah? Saya sentuh dong nih habis mulai. Bima bisa. Lang din na Sprite. Lumay sa chance. Sige na. Mami di ko kasi nggak. Cuma mereka tunggu ya, cuma udah dari. Cuma udah dari, mami di sini jalan. Ayo kamu sekolah nih, terus yang butuh benar dan sama. Terus sekarang orang. जों दायो आब'मोननिफ्राय आलासि फैनाया थांनो ओंखारबाय आरोना नै गाइसमोन नायनो हागोन सान्दुंआ दाबो दं आरो मोनाजोबाखै थांनो ओंखारबाय आरो जों आलासि फैनाया फट' लाबाय नै बिथांमोना जों दायो न'आव थांबाय थानोसै फट' लादों आरो नै सानानो दाबो गोसा दंबावसो सान्दुंआ हाबाखै दाबो ओरैसो मोजां नुयो
बेनो आरो आब'मोननि लामाया नै गेटआ बिसिनिया सोरबाफोर सिनायोबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय न'आ बेनो आरो आब'मोनना दा वाल गोदान बानायगासिनो दं आरो ना गेट ओमफ्राय ओरजा लांहिनो थाङो आरो ना मेन रड खाथियावनो बिसाना न'आ बेनिफ्राय ओरजा दगमखा आरो ओरजा दगमखा मोनो सानाबो हाबथारसिगोन दे Cameraman ang guys